everyone, welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनसे ग्राउन्ड भिडिअजों आरोबाव फिन खनसे बर'नि थाखाय बेनना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होदो आरोना अन्नानै प्लिज लोगोफोर सापर्ट खालामदो एसे ओमफ्राय लोगोफोर दिनैनिया ब्लग भिडिअ नङा आरोना स' नोंथांमोनजों मोनसे प्रडाक्टनि बागैसो आं शेयार खालामनो नागिरदों आरोना माने आंबो फार्स्ट टाइम माने अर्डार खालामदों आरोना फ्लिपकार्टनिफ्राय मोनसे पार्सेल So, मोनसे पार्सेलखौसो आं आनबक्सिं खालामनो नागिरदों आरोना फ्लिपकार्टआवहाय बिहरदोंमोन आङो दाखालिनो बिहरदोंमोन फाइनालि दिनैहाय मोनफैबाय आरोना बहुत एक्साइटेडमोन आङो स' बिराद नै मोखांफोरा गाज्रि जाजोबदों आरोना आंना फुजा खाथि मा खालामनो बिराद टेनसन जागासिनोमोन आङो ओमफ्राय बयनिबो माने इउटुबाव नुनानै आङो माने बिखौ बिहरदों आरोना जोंनियावहाय बेयाव मोना आरोना सालबारियावहाय बिनि थाखायनो आङो अनलाइनावहाय बिहरनाय जादों आरोना स' नोंथांमोनजों आनबक्सिं खालामनानै देखायनोसै ओमफ्राय आरो आं फुननानैबो नायगोन आरोना स' दिनैहाय फुना आङो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवहाय नुनो मोनगोन आरोना स' फाइनालि आङो नायनोसै आरोना माबायदि स' नोंथांमोनाबो नायलांफाबाय थाबानो जाबाय आरोना खेवनानै आनबक्सिंखौ देखायनोसै आङो नोंथांमोनजों ओमफ्राय नै आं लायनानै फैखाबाय आरोना नै फ्लिपकार्टनिफ्राय लायदोंमोन आरो बहुत गिदिर बक्सआव फैदो आरोना ओमफ्राय नायनोसै मा मा फैदो नङा होमबा खुलिनोसै र' ओमफ्राय फैसेले खुलिमोनलै खुलिनोसो जासिगोन खोमा Yaudah, nah ini bukan itu yang baru. Masih yang mana? Mesar siap Nina? Sistem berapa? Ini bola besar. Ini lo kan? Ini sama setengah juga. Kita nih media, karena nanti ada. Kamu sama bisa. Mama tulis tuh kan. Mana pernah sih nana? Sampai. ओमफ्राय नै लोगोफोर मा मानि थाखाय मोजां बेयाव लिरनानै होखाजोबदों आरोना डार्क सार्कोलनि रिमुभ खालामो पलिउसन माने हाखर जानाय ओमफ्राय डार्क सार्कोल बेफोरबायदियाव गासिबो रिमुभ जायो होननानै बुंदों आरोना ओमफ्राय हेयारावबो होजायो आरोना बिदि कन्डिसन दं आरोना हेयारनि थाखायबो ओमफ्राय नायनानै फुननानै नायनोसै आरोना बोरैहाय जामारो स' नोंथांमोना उनाव नुनो मोनसिगोन आरोना सेब निफ्राय फैदो आरोना इयो फाइनालि आं खेवनानै देखायबाय आरोना माबोरैहाय ओमफ्राय दा आं इखौ जास्ट ट्राइ नायनोसै आरोना फुननानै बिराद गाज्रि जादों आरोना सिखिनाहाय आंना बेनि थाखायनो आं बेखौ बिहरदों आरोना माने अफार मोननायखाय माबोरै जायो नोंथांमोना नायबाय थादो नेक्स्ट भिडिअआव आङो फुननानै देखायनोसै बोरै जायो आरोना रिजाल्टखौ नायनोसै स' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आंनि भिडिअखौ नेनानै थादो बेसिमहालागै स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय